जतन फुंकाम ते खुलुमखा तिनी जों आरो जोंनि राज परिबारनि रयेल फेमिलिनि सिमालंगो जों तिनी आरो फाइमाजा फाइखा तिनी कासे चिकनसा प्रोग्राम ओ प्रोग्राम नो तुइदुलखा इनि सेट खालायगा तिनी महाराजा बिरबिकन वेलफेयर सोसाइटी बरनि उद्योगे तिनी आरो तिनी महलया दिन अर्पण खाइमे दिन ओ दिनो आगेनि सिनिनो तिनी बरक आगे जे थै थांनाय तिनी बंशनि तिनी दाखु बुखुरौनि थै थांमानि आबाराव जों पालायलायगो तिनी अबनि तिनी कासे उद्देश्य अंखा तिनी और तिनी राज परिबार तिनी रयेल फेमिलिनि कासे सिमालों जों जत साइमानो और गोबां मानसिनि बंशनि बरक तिनी महाराजा बिरबिक्रम हयते तनि बनि बुफा जत अरनि राजानि बंशरक और थै थांखा आबार सिमालों जों जत साइमानो अ सिमालों कासे तिनी गर्व तिनी कासे प्राउड तिनी अमो जागा फियाबा बेलायखिनो दुर्भाग्य हमानो अ सिमालों न ति रयेल फेमिली आबार हामके नायकिन खायजा गैया जों वानसका अब तिनी सरकार खायमानि परेवनो आं आबो मा सावो तिनी हुकुमनो जों तैबो डेभलप खायना बगै जों चेष्टा साखाय दङ साखदार दङ दिनै आं हेसे ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार आं सबसमाय वानसगो आं ताबुकसिनि आगो फायखा जागा जखनते आं ताबो मुइतमानो तिनी महाराजा किरीट बिक्रम किशोर जखन ब थैफ्रो आं जे दङ आं जे बनो सगो आफ्राबो आं सायमानो तिनी अरनियो आफ्रा पहिला फाइनुक फाइगो तिनी रयेल फेमिलिनि राज परिबारनि बरक जत्तबर बंशरक अरमां सकजागो आं नुखा आनि निजे तिनी सदेव कर्ता महाराजा सदेव कर्ता बथैफोर बां फाइका ते तिनी किरीट बिक्रम थैफोर बां फाइका अबायखे नुगुइ आनि जे बेलायखेनो आं खा खामजाक जों वानसक दङ जाते अ तिनी कासे हुकुमु तिनाते तिनी इतिहास हेरिटेज हम कासे दङ अबनो जों ते डेभलप खायनाबो जों चेष्टा खाय दङ बुइखायफानो आंनि जे आं चेष्टा खाय दङ और तिनी पहिला हामबाय मारो आं तिनी महाराजा बिरबिक्रम वेलफेयर सोसाइटी बर एनजिअ रानखाय दङ बरनि उद्योगे माहाय बार खायजाक दङ आं चेष्टा खायनाय जे बाहाके अमनो उन्नति खायनाय आं तिनी अबनो वानसका आं कयदिन बिसिङावनो अरनि अथरिटी बैंकआव सालायनाय आं खोनागारो तिनी आउटला म्युनिसिपल काउन्सिल बर अमो नाय दङ अ बरनि अथरिटी बैंक सालायनाय ते अर्बन डेभलपमेन्ट मिनिस्ट्री बरबो सालायनाय ते अरनि डीएम आं बरबो सालायनाय सागै बाहाक्लामो जों तिचा रिनोवेशन जे हामके जों खायमाना आं चेष्टा खायनाय पहिला आं वानसकारो जों सिगाङाव हाल लुना नांगौ हम बेलाय तलां थांखा सिगां हा लुगुइ अमो कुचुक खालायो जों दाथ' तैरक और अबंगिया जात बाथाया जात अमायखे जों मा खालायनाय आं वानसका बाहाय खालायमाने आं दा प्लान खायनाय जुदा आं सिमिया जों जतन मा साखथारनाय स्पेशेल तिनी त्रिपुरा सारक तिनी हुकुम जों रेसपेक्ट खायो हांखाय ते केबो खायनाय करि जों साइमानाव और बेलाय सित्रा जागां दंखा जों जतन नुगुइ दङ जों जतन खा खामजाक आं खागाव जों जतन हामजा खालायलायो जों हेल्प मा खालायनाय नट अनलि तिनी महाराजा बिरबिक्रम वेलफेयर सोसाइटी जतन तिनी त्रिपुरा सारक अबनो जों हेल्प मा खायनाय मा साख खालायनाय आं खागाव अ तिनी कासे तिनी हुकुमो तिनी और ताब जों तिनी आगे तिनी पुरुष दंनि थै थानाय मैथ खालायो और जों कीर्तन रलायनाय बरक दै गोथार सालायनाय और पूजा खायनाय अमाहाय एकटा तिनी बेलायखेनो तिनी दं थमा साल बनिबा आं खागाव तिनी हाय सालो जतन जों आगो फायनांथों बनिबा आं जत स्पेशेल तिनी यंग जनरेशन एजुकेटेड पीपल शुड कम अप टू हेल्प दिस अर्गेनाइजेशन स्पेशली आं मर हामबाय मारो बार हामबाय मारो तिनी महाराजा बिरबिक्रम वेलफेयर सोसाइटी बर बेलाय काम खाय दङ आं बरनो सागा प्रोजेक्ट तैरि खायदि प्रोजेक्ट तैरि खायम परेव आं ताम खायनाय खायो आं साखथारनाय आं खागाव अब जरै गभर्नमेन्ट हेल्प खायो आंखाय अब ते इंलाखा जों गभर्नमेन्ट मा सानाय तिनी अर्बन डेभलपमेन्ट मा सानाय जों नुगुइ दङ तिनी तेकासे जों नुगुइ दङ स्मार्ट सिटी अलरेडि जों ताबो घोषणा खायजाक तिनी भाइस प्रेसिडेन्ट वेंकैया नायडू बफायनाय आं बय मालायनाय अमाखासे स्मार्ट सिटी दिक्लारनि थांखा स्मार्ट सिटीनि कचारो जम हायरं तमाय अब बेलाय नायथौया अबकायसा बेलाय खमाना सोंसा आं खागाव अबैसो तिनी सरकार कताल सरकार बीजेपी आईपीएल सरकार अब नायनि खायनाय अलरेडि स्मार्ट सिटी डेभलप मुइ दङ जागो आरो जों खबनाय अबनो आं कासे पॉइंट फैनाय अब स्मार्ट सिटीनि बिसिङाव खालायमा बा अबनो स्मार्ट सिटीनि ताबो जों गोबां रांमाय दङ अ रांमायफोनो अबनो डेभलप खायनाय बय जों साखथारनाय टुडे आई एम रेडी